खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 17 सेप्तेम्बर 2025 मायथाइ एबा 31 भाद्र दान 1432 बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। सानथांखिफोरखौ मावफुंनो थाखाय दिनैनि साना गाहाम सान। खामानि थिलियाव नोंथांनि आखा-फाखाथिया नोंथांनि गोजौ बिबानफोरखौ गोहोम खोख्लैगोन। फालांगियाव मोनसे गोजाम रादायनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जागोन। नखरनि गेजेराव गोरोबलायनाय आरो हेफाजाब थागोन। फरायसाफोरा गावसोरनि बादायलायनायनि थियारियाव दावगागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थिनि नोजोरजों गोदान खाबुफोर ओंखारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। वृषभ राशि। दिनैनि साना गोब्राब नाजानाय आरो धैर्यनि सान। नोंथांनि साख्रियाव खामानिनि बिबाङा बांगोन, नाथाय जाफुंसारनाया रोखा जागोन। फालांगियाव रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जागोन। नखरनि आबहावाया हेफाजाब होगोन। फरायसाफोरनि थाखाय बेयो फरायनायनि थाखाय मोनसे मुलाम्फा गोनां सम। गावनि सावस्रिनि सायाव नोजोर हो। रांखान्थियारि महरै थासारिया गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। मिथुन राशि। दिनै फोथायथि आरो सोरजिथाया बांगोन। खामानि थिलियाव नोंथांनि मावथांखिफोरा जाफुंसार जागोन। फालांगियाव गोदान जागायनायनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जागोन। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। फरायसाफोरा गोदान आयदाफोराव गोसो होगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि महरै मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। साख्रि लाग्राफोरा मासि जौगाहोनाय एबा गनायथि मोननो हागौ। फालांगियाव मुलाम्फा जानायनि जाथावना दं। नखर आरो जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। फरायसाफोरा गोब्राब नाजानायनि गेजेरजों देरहासारगोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया मोजां जायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। सिंह राशि। नोंथांनि दैदेननाय रोंग'थिखौ खामानि थिलियाव बाख्नायनाय जागोन। फालांगि फेहेरनायनि गोदान खाबुफोर ओंखारगोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा गावसोरनि सोलोंथायाव दावगागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थिनि नोजोरजों नायोब्ला बे समा मुलाम्फा गोनां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों सनानि गाब। कन्या राशि। दिनै जाफुंसारनाय आरो मान होगोन। खामानियाव बिबान आरो मासि बांगोन। फालांगियाव थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा फरायनायाव मुलाम्फा जागोन। सावस्रियाव जौगागोन। रांखान्थियारि बिथिंनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। तुला राशि। दिनै खाफाल बांनायनि सान। साख्रियाव जाफुंसारनाय आरो मान मोनगोन। फालांगियाव बाहागोदारिनिफ्राय मुलाम्फा जागोन। नखरजों मोजां सम बारगोन। फरायसाफोरा सोलोंथायाव साबसिन दिन्थिफुंगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। रांखान्थियारि बिथिंफोराव जौगागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ मोनगोन। नोंथांनि साख्रियाव नोंथांनि देरसिन मावख'गिरिफोरा नोंथांखौ बाख्नायगोन। फालांगियाव जाफुंसार जागोन। नखराव गोरोबलायनाय आरो अननाय थागोन। फरायसाफोरा बादायारि आनजादफोराव मोजाङै दिन्थिफुंगोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि महरै मुलाम्फा जागोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। धनु राशि, दिनै नोंथांनि सानस्रि आरो बिथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथाङा खामानियाव मासि जौगाहोनाय एबा गोदान बिबानफोर मोनगोन। फालांगियाव रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जागोन। नखर आरो जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजाङै दिन्थिफुंगोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि, दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव गोजौ बिबानगिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। फालांगियाव मुलाम्फानि मोजां खाबु मोनगोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। फरायसाफोरा फरायनायाव दावगागोन। सावस्रिया मोजांसिन जागोन। रांखान्थियारि नोजोरजों नायब्ला बे समा मुलाम्फा गोनां। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथाङा गोदान खाबु आरो जाफुंसारनायखौ मोनगोन। नोंथांनि खामानियाव नोंथांनि नाजानाया बाख्नायजागोन। फालांगियाव मुलाम्फा आरो दावगानाय जागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा मोनसे गोदान लामाजों दावगालांगोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि, दिनैनि साना मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मान आरो जाफुंसारनाय मोनगोन। फालांगियाव थालांनाय जायखिजाया खामानिफोरा आबुं जागोन। नखर आरो जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव साबसिन दिन्थिफुंगोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि मुलाम्फा आरो दावगानाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।